हे भगवान सिख्ला प्रप'जलनि आंनि फार्स्ट टाइम दै नायहरदो एसे। हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय। बेनो आंनि फार्स्ट कार्टुन भिडिअ दै लोगोफोर, बारा मोजां जायाखैबो जानो हागौ। स' नोंथांमोना दायो नायनानै खोन्थादो मोजां जादोंना जायाखै। मोजां जादोंब्ला कमेन्ट खालामदो आरो मोजां जायाखैब्लाबो कमेन्ट खालामदो माबायदि जानांगौ भिडिअखौ। नोंथांमोना एसे हेल्प हरदो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड होयोबा नोंथांमोननिसिम गिबिसिन नटिफिकेसन मोनहैयो आरो नोंथाङा गिबिसिन नायग्रोनो हायो। थ'दो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। है बोथोरा मा एसे बरिं गरमब्रा, सल'फोरखौनो दसेसो हब्रालाबायनोसै आं। गोसो थोनायाबो जालाब्ला, मोजां मोननायाबो लालाब्ला, गोदान गोसो थोनानै मा जाबावनो। थैनोसै आङो थास' बिफाङावनो आलायना थैनोसै आङो गिलासे दैयावनो बारसोमना थैथारनोसै आङो। दुमथेर सोरबाफोर खोनाबायसो नामाब्रा आंनि मेथाइ खननायखौलाय? बा नाथुरफाय, हांसो गारमा गारांजोंनो बरिया गोदै मेथाइ खनबायलै नोङो, गोसो सुग्लायलायनाय। ए बदमासफोरा खोनाफैमारदोंसोथ', जावखोसोना फबखोब्रा आंखौलाय? नंगौब्रा नंगौ, हांसो गारमा गारांजोंबो बरिया खनथारदोंथ' नोङो। थेंकिउ। मानोथो एसां दुखुनि मेथाइ खनलाबायखो नोंलाय? आंनि दुखुखौ मा खोन्थानो नोंसोरनो। अफिसाव थायोब्लाबो लान्था अफिसारनि खामानि आरो न'आव मोनफैबाबो आइनो बिहामजो नांगौ सानफ्रोमबो गाख्रबाय थायो। आं अबेनिफ्राय लाना होफैनांगौ दिलाय? नोंसोर सासेसो बानायना होदोब्रा अननानै, लोगो हिसाबै लासाबलाबायनोसै आं रखरा। हाब, नोंनो बिदि बानायना होयोब्ला जोंखौलाय समाजा मा साननांगौ जाखो? आरो नोंनो लागन जों बानायना होनायखौ? जागोन लासाबलाबायनोसै आं, बानायदोल'। हाब, जोंनो बानायफेरनो मोनाखै, नोंनोलाय माबोरै बानायना होनांगौ जाखो? है जाम्बाफोर, हरनि बानायनायखौ होनाखैब्रा आङो। बाजै नागिरदों, बाजै आंनि थाखाय। मा खालि निकिटिभल' सानोब्रा नोंसोरलाय? हाब, बानायना होसो होननायखाय बेखौनो सानबायब्रा जोंलाय। दे थाबैनो नागिरना होदो सासे। दे जागोन, सिख्लाफोर फोथायनाया आंनि आसि बिजौनिसो खामानि। हामारगन। थोद फाग्ला, फोथायब्रा। सोरखौ नांगौ आसिल' थुना दिन्थिदो आंनो, दा हरावनो बम बरायना होफैनोसै। जब्द पार्टि जानांगोन दे हले। बेफोर जानायफोरखौलाय मा सिन्था खालामबाय थायोब्रा, होफैदोल' मा जानो। थ' होमबालाय नायहैनोसै ना? माने नोंसोर हायोबा आं सासे नायना दोनखादोंमोन। होमबालाय माथो, मोजाङानो जाबाय ना थुमफ्रा? सोरथो जाखो मानसियालाय? सोर माने बै नाफाम भारानि गायदेया, आंनो बेखौनो नांगौमोनलै। गायदे? हाब, दिनैलाय फैगोन ना फैलाब्रा बेलाय? माने एसां गोबाव जाखो दिनैलाय? बैनो नङा। नंगौनालै बे? नंमारगौ माथो, र'। थांदो। दिनै प्रप'ज होनानैसो गारगोन आं बेखौ। ओइ जारौ, रथ'लाय। मानोमोनबा आदा? आदा माने नों आंखौ आदा जानाय नङा? होमबालाय माथो जागोन बा? मा जागोन माने, जुलिनि उनाव सेंग्राखौ मा जायो बेखौनो जागोन रा। आं बुजियासै। माने आइ लाभ इउलै जारौ। मा सदर बदर सेंग्रालै? सदर बदर माने आइ लाभ इउ होननायालाय मा सदर बदर जाखोब्रा? नाङाहाय आंनो, आं आरो नोंखौ आदासो जाखागोन। है मा आदा ब्रा, सना बुं सना। लाजिया नोङो बिनानाव जानायखौनो प्रप'ज होनो? गोसो थोनायावलाय मा बिदा बिनानावब्रा, लादोब्रा। नांसाबबायाहाय आंनो। आयौ, मालायनि खावलाय दांनो लाजिया बैथाला सेंग्रा साला। मोनजागोनबो हाय बाराबा आंजों। हगार, थांनोसै आं लामाया। हगार माने नोंखौ दिनै आं बोनानैबाबो लांथारगोनलै। हगारगोन ना हगारा लामाया? है हगारनाय गैया। हगारमाराथ'? हगारा, नों मा खालामो खालाम। नै होमबालाय। दे, मायाव जाखोलै सालियालाय? होद, जानाय नंलालै बेयाव, खारनोसै आं। मोनबाय दासो? मायाव जोखोलै सालियालाय? आइदै। सोरखौ होनदों गायदे? औ, बै नाफाम भारानि गायदेया, बेखौनो नांगौमोनलै आंनो। ओइ आसोल, नोंलाय मा गोमो हाबखो? जेबो नङा। है आसोल। र' सालाखौबो एसे दामजाहोनि। नंगौ नामा? दे होमबालाय। मा रायज्लायखो होनबादोंब्रा सानैबो? है आसोल, जेबो नङा, नों बेखौ हारसिं हागोनलै, गायदेखौ। नै फैगौलै आसोलफोर, गायदेया बानायना होदोब्रा। है, नों बेखौ हारसिंनो हागोन, जाम्बा। थांलायलायनाय खनसे। हागोन नालै, सोरबा जायाथ'। एकदम गिनायमोनलै, थोफादोब्रा नोंसोरबो। है आसोल, हारसिंनो हागोनलै नोङो बेखौ। माबाफोर जाबा जोंखौ लिंहरबानो जाबाय दे, नांगौबा आरो बोनानैनो होगोन जों। बोना होनाय नाङा र' होमबा खनसे थांनाय नायनि, ट्राय नायनि। मा बुंनांगौब्रा थांनानैलाय? ओइ डाइरेक्ट थां आरो आइ लाभ इउ होनखा, होमबानो जाखागोन दे।
बिदिबा जागोन नालै हे मानो जाया जानो थांनाय ट्राय नायनाय जायाबा जोंखौ बुंना र' होमब्लालाय दे जों बेयावनो दङ हे भगबान सिख्ला प्रप'ज होनाया आंनि फार्स्ट टाइम दै नायहरदो एसे हे दासोल मोनफैथारबायलै नोंना थां ओइ जारौ रथ'लाय आदाया सोरमोनबा सोर माने माबालाय जारौ मा माबा जाखो माने मा माने मुने जाबाय थाखो आदा थाब खोन्थादो मा बाथ्रा गोसोनि खोथाखौ आं नोंनो बुंनो सानो गोरबोनि खोथाखौ आं नोंनो फोरमायनो सानो गोसोनि खोथाखौ गोसोआवनो दोनबाय थायोब्ला बिखायाव गुग्ला बेरो है गुग्ला बेरो हेद मा जाय बुंनानै होथारसैलां रखरा मा जाखो आदा माथो सिरि थाखो है जेबो नङा माबालै जारौ आइ लाभ इउ लै आइ लाभ इउ हेद मा सद्रबो सेंग्राहाय हाबाब लामाया दिनैबा हले मोनजासिगोनलै बे गोगोमैनो हाब प्रप'ज होनायानो मायबा सदर बदर जायो नामा लादोब्रा हगारगोन ना हगारा लामाया जादोब्रा जारौ आइयाबो सामफ्रोमबो गाख्रबबाय थायो आंखौ बिहामजो लाबो होननानै हगार लामाफ्रा है आसोलफोर फैदोलै फैदो बोनिसै हेद जानाय नङा बेयाव तु माबा दाख्लैनि रखमसो दांजालायगोन आइया माथो खारजोबलांबायसोलै आयु आंखौ बोग्रा नोङो आयदैलै आयदै जाबाय दे जाबाय आयदै आयदैलै मायाबा मायाबि नांजोबबायलै आयदै मोनबाय दासो आयदै माबायदि सिख्लालै मायावबा मायाबि जोंना गालांजोबबायलै आयदै साला बदमासफोराबो गिजोबनोसो खारबाय बोना होग्रायानो आयदै